आं मोनसे भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय आं सेकेन्ड सुकुरा लिंदो। हेलो गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय आंनि लोगो नोंथांमोन। दिनै नैबे लखिमपुरनि हाग्रा सेराव जों खामानि मावफैदों। लोगोफ्रा नायलांदो भिडिअखौ। बियो जाहैबाय लखिमपुरनि समायना फरेस्ट आरो हाग्रा, बिराद गुवार, नायनो समायना, बिराद मोजां। बैजों सोरबा हारसाफोर माबा खावालिफोर दां बन बानबोदों। नै हाग्रानि मैयाबो मोसौ मै खाथियावनो दंफैलाबायो। मोसौ मैखौ गावनो मोना, खाथि खाथियावनो फैथारो मोसौ मैफ्रा। बियो जाहैबाय हाजो सिंनिफ्राय दै गबोनाय दै, फुंखा गबोनाय आरो हाजोनिफ्राय बोहैबोनाय। बेखौनो लोंनोसै एसे, खाथियावथ' दै गैया नालाय। बेखौ ओंखाम जानो नागिरदों नालाय दै लांफैदों आरो आं। खाथियावनो जागोन ओंखामखौ। दैया बिराद मोजां, थान्दा गुसु, हाजोनि दै नालाय। लखिमपुर हाजोनि दै बियो। आधा घंटा रेस्ट करिया नै बेनो ओंखामा जोंना हाग्रायाव लाबोनाय नालाय, ओंखायनो जानला मोनला जायाबानो उफाय गैया। बेखौनो जासोमसै लोगोफोर। थावना थावा ओंख्रियाबो जोंना नै एखेबारे अमानो होनाय थास' बायदिसो। थास' ओंख्रियानोखा आरो अमानो रुनाय बायदिसो ओंख्रियानो। नै थास'जों आलुजों संदों आरो। बेखौनो जानोसै लोगोफोर। खाथिनि जायगाफ्राबो जि समायना रमायना, आयु बेरायफैथावथावनो। बिराद समायना बियो लखिमपुरनि हाग्रा। ओंखाम जाबाय लोगोफोर, सोजेनबाय। थावथारा माथो ओंखाम ओंख्रियानो। उफाय गैया होमबाबो जानांबाय, माथो खालामनो। दा लोगोफ्रा नायलाबायनानै अननानै लाइक खालामलाबायबानो जाबाय। जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै खालामना होदो, आरो भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होलाबाय, लाइक खालामना होलाबाय अननानै ना लोगोफोर। मा होननो, थावाबाबो जासावलाबायबाय आं। ओंख्रियानो थिगानो गैथारा, एखेबारे नै एखेबारे अमा आदार होनाय बायदिसो।
ओंखाम जाखांनानै दुगैनोसै लोगोफोर। दै गैया। बियो जाहैबाय लोगोफोर लखिमपुरनि हाग्रा। बे बिराद गिदिर हाग्रा आरो हा बेवहाय दा दै गैलाबाया, दैया रानदों नै। बावनो दुगैनोसै नैबे दैजों। दा दुगैग्रा जायगा नागिरदोंमोन नालाय गैया। जों बे साइडथिङाव खामानि मावदोंमोन। दा दै गैया नालाय दुगैनो नि हाग्रा आरोना। बेयावनो दुगैनोसै नैबे दबायावनो। आं दा दुगैखांबाय लोगोफोर। नैबे दै फिसा सायावनो दुगैदोंमोन आरो बे हाग्रासो। दुगैनानै थांफिननोसै दा। जोंना डिउटिया 4:30सिम, एखमब्ला 3थायावनो गयो आरो। जायगाया दिनै लकेसना जोंना खामानि मावनाया बिराद एसे हाग्रा सिङाव जादों आरो बेनो। एखेबारे लखिमपुरनि हाग्रा सिं आरो बेसेबा गुवार बे हाग्राया। दुगैखांबाय दा थांसै खामानि एसे मावहैसैलै। बे लामाया फिसा फिसा दंलाबायो आरो हाग्राजोब। नैबेजों थांफिनबाय माखासे लामाया ससे। बेसेबांबा गुवार हाग्राखा आरो ओरैजाय। दा थांफिनसै लोगोफोर खामानियाव। बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ। गोजोननाय थाबाय लोगोफोर। भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय। गोजोन्थों लोगोफोर।